बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा समाव जों दङ 32 कालिंदुवार बियाबनि इपिपिएलनि बिजाथि दिलीप कुमार बर' बिथांनि न'आव दिलीप कुमार बर' बिथांजों जों दिनै सावरायनि बिथाङा राजखान्थिनि थिलियाव माबोरै आगान होनाय जाखो आरो बिथांनि उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्रा लोगोसेनो बिथाङा फालांगिनि बिथिङाव जोबोर जाफुंसारनाय होननानै मिथिनो मोन्दों बिथाङा महाराष्ट्रनि मुम्बाइआवबो गोबाव समहालागै दंहैयोमोन आरो बिथाङा सासे फालांगियाव जाफुंसार सुबुं बिथांनि राजखान्थियाव आगान होनाय बेलायाव बिथांनि उन समनि हाबाफारि बेनि सायाव बिथांनि मोनदांथि बेफोरनि सायाव जोङो गुबै सावरायगोन गिबियावनो जों बिथांनिफ्राय उन्दै समनि जिउ जारिमिन लानि बेनिफ्राय राजखान्थिनि बिथांनि आगान बिथांनि जों खुलुमनाय होदों खुलुमबाय नोंथाङा सासे जाफुंसार फालांगिरि होननानै जों मिथिनो मोन्दों नोंथाङा 32 कालिंदुवार बियाबनिफ्राय इपिपिएलनि बिजाथि महरै गसंदों फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा नोंथांनि उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्रा बेखौ जों मिथिना लानि नोंथाङा बेखौ बुंग्रोदि आङो जहाँ बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेरगांव साब डिभिजनाव मुरमेला होननाय गामि माने मोनसे फिसा गामि बेयाव जोनोम मोनदो आरो आंनि फादारा जाहैदो मोनसे माने माइनि खेथि मावनानै मावोमोन दिनै आरो बे न'खराव आं जोनोम लादो आंहा जों सानै बिदा फंबाय सानै बिनानाव दङमोन नाथाय बिनानाव गासैबो हाबा जाना थांबाय फंबायाबो बेबायदिनो दिनै खेथिखौनो मावना दङ आङो बे गामियावनो जोनोम मोननायनि उनाव मुरमेला एलपि स्कुल होननाय दङमोन आं बेयाव क्लास 5 सिम फरायबाय उनाव क्लास 5 नि उनाव आङो टंला हाइ स्कुल होननाय दङ क्लास 10 सिम फरायबाय फरायनायनि उनाव यानी मेट्रिकनि उनाव आरो बेबायदिनो आं गुवाहाटी कमार्स कलेजाव थांबाय बेयाव दिनै इखौ इन्टारमिडिएट होनो नामाथाय सिगां जोंनि दिनाव पिअ होनना बुङोमोन प्रि इउनिभार्सिटि होननाय बेखौबो लाबाय लानाय उनाव आङो बिकमखौबो बे कलेजनिफ्रायनो गुवाहाटी कमार्स कलेजनिफ्रायनो लाबाय बेनि उनाव आंहा मोनसे साननाय फैबाय आं एसे फरायबावनि नामा होनना साननानै आङो उनाव पेपाराव नुबाय हटेल मेनेजमेन्ट होननाय माने बे रखम एडभार्टाइजखौ नुनो मोननायाव आं एप्लाइ खालायबाय एप्लाइ खालायना इन्टारभिउ होबाय होनायनि उनाव आंखौ बेबायदिनो पार्सनेल इन्टारभिउनि थाखायबो केलकातायाव लिंहरबाय उनाव आं बेयावबो सायख'जाबाय उनाव आं बेबायदिनो उनाव बम्बे माने केटारिं कलेज अफ हटेल मेनेजमेन्ट बेयाव आङो एडमिसन लाहैबाय बेयाव आरो मोनसे 3 बोसोरनि थाखाय बे डिग्रीखौबो आङो लाबाय लानाय उनाव आं एमबिए नङा बेखौ बुङो 3 years डिप्लोमा इन हटेल मेनेजमेन्ट बेखौ एक्चुअली इन्टारमिडिएटनि उनावनो खालायनो हायो नाथाय आङो डिग्री खालायनायनि उनावबो आं सानबाय आरो चलो आं सासे हटेल मेनेजमेन्ट माने बे डिग्रीखौबो लानो होनना उनाव 3 years खालायनाय उनाव आङो पास जाबाय पास जानायनि उनाव आं सार्भिस नागिरबाय बम्बेआव उनाव बेबायदिनो आङो सिरक हटेल होनना बुङो वेलकाम ग्रुपनि उनाव बेबायदिनो आङो सासे ट्रेनी हिसाबै मोनना 2 बोसोर आहा ट्रेनी आं खालायनाय उनाव आंखौ बिथांमोना F&B मेनेजार खालायना होबाय बेबायदिनो आङो प्राय बोसोरथाम बोसोरब्रैसो सार्भिस मावबाय मावनायनि उनाव बम्बाइआव आं एसे बेखौ गोसो गैला मोनसे सिरियाल बम ब्लास्ट जादोंमोन नोंथांमोना आं एसे गोसो गैला आरो दाना बेबायदिनो जोंहा एयार इन्डिया बिल्डिंआवबो जादोंमोन स्टक एक्सचेन्जआवबो जादोंमोन आरो पासपोर्ट अफिसावबो जादोंमन बेबायदिनो बेन्द्रायाव आंनि हटेलावबो ब्लास्ट जानाय उनाव हटेला टटेलि डेमेज जाबाय उनावथ' मा जानो सार्भिस गैया जाहैबाय उनाव बेबायदिनो थानानै उनाव आं सानबाय जे दाथ' आहा बिकम डिग्री दङ आङो हटेलनि उनाव जेते 5 स्टारनि आहा माने माबायानो गैला नालाय उनाव आं फिसा हटेलावबो जइन खालायदोंमोन नाथाय आं गोसोखौ मोजां मोनदिया उनाव मोनिलाय आङो उनाव आहा बिकम डिग्री थाखानायलाय आं एसे पेपाराव एडभार्टाइजमेन्ट नुबाय
नुनाय उनाव मोनसे बे भारत सरकारिनो गभ अफ इन्डिया एन्टारप्राइज होनो बेनो ET&T होनना बुङो बेनि फुल फर्मानो जाहैबाय इलेक्ट्रनिक ट्रेड एन्ड टेक्न'लजि डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड होननाय बियो जाहा सारा भारतआवनो बिथांमोननि माने अफिस दङ जाहा बम्बेआव बेबायदि रिजनेल अफिस दङमोन उनाव आङो बेयाव स्टोर सुपारभाइजार होननाय भेकेन्सि फैदोंमोन आं होबाय एन्ट्रेन्स होबाय होनाय उनाव आंखौ पार्सनेल इन्टारभिउबो बिथांमोना लिंहरबाय उनाव आं बेयावबो सायख'जाबाय आं बेबायदिनो सासे स्टोर्स किपार हिसाबै आङो उनाव सार्भिस जानाय उनाव आङो माने जइन खालामनानै खामानि मावबाय उनाव बेबायदिनो उनाव मोनसे समायाव मोनसे बे जोंनि बै भारत सरकारनि जोंनो गभ अफ इन्डिया एन्टारप्राइज माने ET&T आ मोनसे सिक इउनिटआव गोलैबाय आरोखि उनाव गोलैनायाव सरकारा मोनसे थांखि लाबाय जों बेबायदि सिक इउनिट जिमान दङ इन्डियाआव गासैखौबो जों क्ल'ज डाउन खालायनो होननानै उनाव आंबो साननाया फैबाय मा जाबावगोन हटेलावबो बि गैला जाबाय बिबो गैला उनाव बेबायदिनो उनाव सरकारा मोनसे फोसावबाय जे नोंथांमोनखौ जोङो मोनसे जिबायदि माबा होनांगो होगोन होननानै उनाव आंबो उपायथ' गैला उनाव बेबायदिनो आंखौ बिथांमोना नागारबाय नालाय उनाव आं सानबाय न'आवनो थांफिनसै नामा ओरै होननानै सानदोंमोन आं उनाव आं साननायसै नै आंहाथ' 3 इयार्स डिग्री दङ हटेल मेनेजमेन्टआव आं बेखौ एसे नाजाबावनि आंहा मोनसे बम्बेआव मोजां मोनसे फ्रेन्ड सार्कोल दंमोन बिथांमोनखौ बुंनायसै एसे रांबो मोनबाय आङो बे आंनि कम्पानिनिफ्राय नोंथांमोना एसे हेल्प खालायदो आं एसे केटारिंखौनो एसे डेभेलप खालायनो होननानै बम्बेआव बेबायदिनो आङो उनाव नोंथांमोना मिथिगौ दिनै स्टक एक्सचेन्ज होननाय शेयार बाजार बम्बे 21 गोलैयो उनाव बियो आंखौ सासे आंनि लोगो लाना थांनानै देखायबाय जे नाय मोनसे जायगा दङ नोंथाङा जुदि मा आं बुंदों फास्टफुड जइन मोनसे खुलिनि होननानै उनाव बिथांमोना आंनो देखायबाय उनाव बिखौ आंनो माबायदि होगोन बिथांमोनालाय उनाव बिथांमोना सावरायबानो जागोन उनाव आंनाव थांनानै सासे महाराष्ट्रियान मानसिमोन आरो बिथाङा बेयाव साहा फानो जुस फानो बेनो महाराष्ट्रियान किसुमान फास्टफुड फानो आरो उनाव बेबायदिनो बै बिथां बिगमादो डाइरेक्टलि आङो न'आव थांनानै सावरायबाय जे नोंथाङा बिखौ आंनो होगोन नामा आरो होयोबा मा कन्डिशनाव होगोन ना बिथाङा बुंनायसै आङो बिखौ नोंथाङा जुदि 5 इयार्सनि कारणे लिजु लायोबा आं होगोन ओमफ्राय नोंथाङालाय मा खालायगोन बेयाव होनना ओमफ्राय आं जे मोनसे फास्टफुड खुलिगोन मा फास्टफुड आं चाइनिज फास्टफुड बे समाव बम्बेआव चाइनिज फुडा एकदम क्रेज आरो गोदान आरो उनाव आंबो साननायसै सोलाव खाबुखौ लानाय जाथो आरो मोनसे बे शेयार बाजाराव बेबायदि दिनै जोंनि भारतनि मोनसे माने फालांगि होनना बुङोना बिजनेसमेनफोरा फैयो आरो शेयारनि बै लेखायाव आरो फिल्म स्टार फैयो माबा फैयो बेबायदि माने क्राइम मोनसे लकेसन आरो उनाव आंबो साननायसो नायनि आंनि स्किलखौ बेयाव बाहायना नायनि माबायदि आं रिजाल्ट उनाव बेबायदिनो आं लाबाय लानानै टटेलि आङो जोंनि माने नर्थ इस्टनि लाम बिखेखौ जा कार्बि आंलंनिफ्राय बहुत गथ'फोरा थांना दङयो हटेलफोराव खामानि मावो आं बिथांमोनजों जुगाजुग खालायबाय बर' गथ'फोरखौनो उनाव आं खावलायबाय आं मोनसे जइन खुलिनि नोंसोरो आंनियाव फै आरो गोदान जइन आरो साक्सेस जायोबाथ' आं जाबायदि नोंसोरनो माने दरमा नांगौ आं होगोन होनना बुंबाय उनाव बिथांमोनाबो फैबाय आरो बेबायदिनो आं स्टार्ट खालायबाय आरो माने फार्स्ट माने जि खालि आं बेखाव जेननायावनो माने इबायदि क्लिक जादों उनाव आं साननायसै आंहा माबा मोनसे फैसिगोन दे ओरैना बेनिफ्राय बेबायदि मावनानै आङो माने मोनसे मोजां मोनसे माने धन आरजिनो हाबाय आरोखि आरो जाबायदि आं रेसपन्स मोनबाय आरो आंथ' बेबायदि होखौ हाया आरो इनकामफोरखौ माने ओमफ्रायथ' गिदिर गिदिर मानसिफोरानो फैयो फैनानै जायो दा आंखौथ' बयखौबोथ' सिनायनो हाया नाथाय ओमफ्राय बोसोरनैनि उनाव आं जुदि बम्बाइआव ओंखारलाङोबा आंखौ बयबो बुङो बान्द्रा ओंखारलांबाबो इनफेक्ट आं पुनावबो थाङोबाबो मानसिफोरा बुङो सेट होनना बुङो आंखौ सेट ओमफ्राय आं साननाय फैयो सेट बेनि थाखाय आंखौ सिनायो मानो बे मोनसे क्राइम माबा लकेसन मोजां लकेसन ओंखायनो गासैबो मानसिया फैयो आं सानबाय आरो जे बेनिखायनो बिथांमोना ओंखायनो बुङो आङो उनाव बेबायदिनो उनाव बिजनेसखौ खालायनायनि उनाव आंहा न'निफ्राय बुंबाय जे नोंथ' हाबा लानांसिगौ दा होमबाथ' जों हिनजावसा नायनोसै ओमफ्राय आं बुंनायसै दा लाला नामा आङो ओरैना नङा लानांगोन ना बेबायदिफ्राय न'निफ्राय आंनि न'नि मानसिया प्रप'ज होबाय नालाय ओंखायनो आं बुंनो दे
नोंसोर नायदो आरो नोंसोर बुंनाय मथेनो आं फैनोसै माब्ला हाबा लानांगौ होनना ओमफ्राय बेबायदिनो आङो बै राङापारानि केराबस्ति होनना बुङो कसारिपारा होनना बुङो बेनि सासे माने आङो हाबा लायो आरो बेबो माने इंलिश बेकग्राउन्डनि ग्रेजुवेटमोन उनाव आं हाबा लानायनि उनाव जेनेबा बेयाव फैबाय फैनायनि उनाव आं लाना थांबाय बिखौ खिन्थु बेयाव थांना एडजास्ट जाया मोजां मोना माने भेरि प्रेक्टिकेल लाइफ भेरि प्रफेसनेल लाइफ आरो ओंखाय आंबो सम होनो हाया आं सानसेया थायो आरो हरावसो फैयो ओमफ्राय बे साबजानाय मोनाखै आरो ओमफ्राय बेबायदिनो गावनो बुंनायसै होमबा न'आव थांफिनसै दा नोंनिसो खोन्था खिन्थु आं बे प्रफेसनखौथ' गारनो हाया दा नोङो थांबा थांजागोन ओरैना ओमफ्राय आंहा फार्स्ट जेनेबा जोंहा फिसाजो गोदोनि मोनसे प्रेगनेन्सिबो जाबाय उनाव बेबायदिनो दे होमबा नों थांदो ओरैना बेबायदिनो बे बम्बेनिफ्राय फैफिननायाव आं हगार हरनायनि उनाव आंनियाथ' बिजनेसा सोलिबाय थाबाय थानायनि उनाव बेबायदिनो माने सोलिबाय आरो सोलिनाय उनाव ओमफ्राय आंहाबो मोनसे साननाय फैबाय दिनै आरो इमान बिजि बेयाव माने रांखौल' सिनायो मानसिफोरा ओमफ्राय आंबो सानबाय मा जागोन आंहा बेयाव आरो बेयाव सेटेल जानो थांबाथ' आङो नंगौ आङो करोड़पति आरबपति जानो हागोन खिन्थु आंनि उननि लाइफआ मा जागोन आंहाबो साननाय फैबाय ओमफ्राय आंनि मिसेसआबो बुंबाय न'खरनिफ्राबो बुंबाय नों फैफिनदो बेयावनो माबा मोनसे खालायदो होननानै उनाव आङो बेबायदिनो नायबाय नायनाय उनाव आं बिनिफ्राय गथ'फोरखौ लांदोंमोन लांनाय उनाव आं बिसोरखौनो दायित्व होनानै आं फैबाय फैनानै आंबो सानबाय माबा मोनसेथ' खालायनांगोन बेयाव होनना उनाव आं बेबायदिनो सानबाय जे मोनसे माने मिनि इन्डास्ट्रि लाइनावबाबो आं हाबनांगोन बेबायदिनो आंनि बे माबा साहा बागानखौ आङो बे खुलिबाय आरो खाथियावनो उनाव बेखौ खुलिनानै साक्सेसआनो जाबाय होनना बुंनांगोन दा बेबायदिनो उनाव आं मोनसे बे इस्टाब्लिश जानाय उनाव आं सानबाय चल' आं पार्मानेन्टलि बेयावनो शिफ्ट जानोसै आरो बेबायदिनो उनाव आंनि मिसेसआबो मोनसे मुरमेला एमइ स्कुल दङ बेयाव सार्भिस मोनबाय बियो उनाव बेबायदिनो लाइफआ आरामै सोलिलांबाय आरो बेयावबो ओमफ्राय नाथाय भेरि गाज्रि माने बेड लाक होनना बुंनांगोन मिसेसआ किडनिया फेल जाबाय आरोखि ओमफ्राय बै आंनि सानै गथ' जोनोम जानायनि उनाव आंनि थाखाय बे गोदान मोनसे किडनि माबायदि मा आंबो मिथिया उनाव बेबायदिनो जों ट्रिटमेन्ट खालायनायाव डक्टरा बुंबाय जे बिखौ सोलायना होयोबा मोजां जागोन होनना बुंबाय उनाव आंबोथ' खुनु आइडिया गैया दा होमबा किडनिखौ बहाय मोनगोन दा न'नि किडनिबा मोजां जायो होननानै ओमफ्राय दा सोर होगोन आं बुंबाय एसे बायना मोना नामा होनना दा बेबायदि मेचिं मोननायाथ' बर जारला जागोन अबाबो नायलाय उनाव लास्टआव जोंहा मादार इन ल'आ माने जागोन आंनिया सोलियोबा आं होगोन होनना आरो एक्चुअलि मोनसे खोन्थाया बेनो न'नि किडनिया जाय माने ब्लाड रिलेसनबा मोजां जायो उनाव बेबायदिनो रेडि जानायाव आङो मिसेसखौ हायद्राबादाव लाना थांबाय हायद्राबादाव लाना थांनानै किडनिखौबो ट्रान्सप्लान्ट खालायना होबाय आं जथेस्थ' खस्थ' मोनदो मानो होनबा एटेन्डेन्सआ आंसोमोन दा उनाव रां रुपानिबो बहुत खस्थ' जादों नाथाय मेनेज बै आनान गसाइनि अननाय दोङोमोन बेबायदिनो मेनेज जादों उनाव बेबायदिनो किडनि ट्रान्सप्लान्ट खालायनायाव आरामसे 5 बोसोर सोलिलांबाय उनाव बिनि किडनियाखौ फेल जाफिनदो फेल जाबाय माने उनाव जिथु जाय डक्टरमोन बिथाङा गुवाहाटियाव सम सम फैयो आं लाना थांनानै बिथाङा बुंबाय जे किडनियाथ' फेल जाफिनबाय मा राहा दङ ना दाथ' मा खालायबावनो उनाव आंबोथ' माने बेबायदि गाज्रि नांबाय जे मा जाखो मानसिया किडनि सोलायना माथो लाइफखौ मोनफिनो होननानै बुङो नाथाय आंनि बेयाव मा जाखो बे आनान गसायाव अनदिया नामा उनावबाबो मा खालायनो उनाव डक्टरा मोनसे एडभाइस खालायबाय बिखौ मोनसे हम डायलिसिस सिस्टेम दङ नोंथाङा बिखौ खालायना ला बेसेबां दिन सोलियो बिनि खाफालनिसो खोन्था होननाय ओमफ्राय खोन्थाफोराथ' भेरि सेन्सिटिभ हार्ट जायो गावाबो हार्ट जायो होमबा आं थांना थाला नामा होनना आं बुंदो दे नोंहा मा लिरना लाना फैदो आनान गसाया मा नोंनो जिउ होदो नों बेखौनो माने सेटिसफाइ जानाया मोजां होनना उनाव बेबायदिनो जों हम डायलिसिस सिस्टेमखौ खालायना लाना फैबाय लाना फैनानै न'आव जेनेबा आंनो खालायजोबना होयो आरो बेबायदिनो बे क्लासावबो आंनो लाना थाङो ओमफ्राय क्लासबो खालायो मानो होनबा गभर्नमेन्ट सार्भिस थाङाबाबोथ' जाया अब्लाबो मोनसे मोजां आरो बिथांमोनखौ मोनसे माने कनसिडारेसन होयो आरो जे दरमाखौथ' बिसोरनो होथारनांगोन हायोबा क्लास खालायदो आं बेखौ माने दिनै माने जोंनि आसाम सरकारखौ साबायखर बावगोन बे बेलायाव आरो बिथांमोना मेडिसिनफोरखौबो फ्रि होदोंमोन आरो बेयावबो जोबोद जों राहा मोनदों आरो उनाव बेबायदिनो 2 बोसोरनि उनाव बिबो
फिनिश माने फेल जाबाय फेल जानायावथ' उपाय गैया उनाव आं बेबायदिनो माने जोङो बै दा एप'ल' जेनेबा इन्टारनेशनेल हस्पिटाल बेयाव लाना हांनानै बिथांमोना बुंबाय जे बिखौ माथो खालायबावनो दाथ' जों मेसिन डायलिसिस खालायफिननांसिगोन उनाव बेबायदिनो आं मेसिन डायलिसिस खालायबाय उनाव बेबायदिनो माबानानै उनाव बेथ' बहुत सिरियास जाहैबाय माने बेबायदि सिरियास जाहैबाय आउट अफ कन्ट्रल जाहैबाय ओमफ्राय हार्टआवबो एफेक्ट जाहैबाय मानो होनबा बेनो जे मोनसे अर्गाना फेल जायोबा बे गासिबो एफेक्ट जायो उनाव हार्टआबो एफेक्ट जाना बे हां लानायावबो बहुत खस्थ' मोनबाय उनाव आं भाबबाय बे जानाय नंला होनना ओमफ्राय गावनो बुंबाय फिसाजोखौ नों लिहरना होदो आं लास्ट खेबनि थाखाय आं नायनोसै होनना बेखौबो आं लिहरबाय इमारजेन्सि ओरै एडमिट जाना दङ नों फैदो होनना बेनिफ्राय फैनानै बेबो माने फैनानै नायबाय थाबाय सानब्रैसो बिमाखौ जाबायदि खालायनांगौ खालायबाय न'थ' आरो थाबायबो हाना आं बुंनायसै मा नोङो माने बे भाग्यनि खोन्थासै नोङो हायोबा थांफिनदो ना बेबो बुंनाय लोगोआव थांबाय उनाव बेबायदिनो हस्पिटालनिफ्रायथ' आं लाबोनो हाला दा आरो माने कस्टलिनिफ्राय कस्टलि जालांबाय हादो आरो थुबाबो चेल' आहा मोनसे सार्केल दङ बिथांमोननि मददाव बिथांमोना बुङो सिन्था खालायनाङा बेखौ नोंथाङा ट्रिटमेन्टखौ खालायना दा बेनि थाखाय आंनि बे वेल विशारफोरखौबो दिनैनि नोंथांमोननि बे मिडियानि थ्रुयै आं साबायखर बावो दा उनाव लास्टआवथ' उपाय गैला उनाव लास्ट आंखौबो लिहरबाय आं थानाय नंला नामा होनना दे नों सेटिसफाइ ना माने माथो खालायनो नोंनि सिस्टेमानो गैलाबा उनावनो लास्ट जाबाय आरो जानानै उपायथ' गैला बेबायदिनो लाबोनानै जों क्रियाक्रम खालायबाय दा बेबायदिनो आरो आहा मोनसे मोजां जाबाय आहा मोनसे बेकग्राउन्ड आं बै बागानखौ खालायना लादोंमोन माने आहा टि गार्डेनखौ बेनिखायनो आं जथेस्थ' बेयाव माने आंनि हिन्जावखौ माने ट्रिटमेन्ट खालायनायाव आङो हेफाजाब होनो हादों नाथाय आं बेफोरखौ खालायना लायामोनबा आं बेखौबो खालायनो हानाय नङामोन ट्रिटमेन्टआ जोब्बाय माने मानसियानो गैलाबा एक्सपायार जाबाय बेसे गोबावनि खोथा 2 बोसोर जालांबाय आरो आदसा बेनि उनाव नोंथाङा पलिटिक्सआव आगान होबाय पलिटिक्सआव बेबायदिनो दा उनाव आंथ' समाज एसे सिबियारि हिसाबै दंखायोमोन आं जेरै मुरमेला गामियाव जोंहा मोनसे हाइ स्कुल दङमोन बिनिबो माने स्कुल कमिटिनि आङो आफादगिरिमोन आरो बेबायदिनो माने जौगानायनि खामानियाव आं एसे लोब्बा लायोमोन जोंहा नै टाउनावबो जोंहा जालुकबारि समाज होननाय दङ बाथौ समाज बेयावबो आं आफादगिरि दिनै नंला सिगांबो आफादगिरिमोन बेबायदि समाजजों आं एसे लोब्बा थायोमोन जौगानाय बेलायाव आं खामानि मावोमोन आरो बेबायदिनो दिनै आं बेबायदि नै पलिटिक्सआवबो दिनै आं खालिंगुरा समस्तिनि दिनै इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै बिथांमोना आंखौ दिनै बिबान होदो आरो बै बिबान होनायनि थाखाय आं जोंनि माने मा होनना बुङो बिबानगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावो दा आंनि जिउ जारिमिना बेबायदि आंनिखायनो बेबायदि दिनै पलिटिक्सआव आङो आगान होनाय जादों दिनै नोंथाङा पलिटिक्सआव आगान होबाय नोंथाङा पलिटिक्सआव आगान होनायनि माने मुल माने सिन्था बे माबोरै जाजेननाय खोन्थाया जाहैबाय नाय आङो दिनै उदैनिफ्रायनो माने आंखौ बहुत स्ट्रागल खालामना फैनांदो आङो दिनै जि थाखोआव दङ आंनि दिनै स्ट्रागलनि थाखायसो आं बे थाखोआव दङ आंहा दिनै खाम बोथिनिया दंखायो आं दिनै बम्बाइनिफ्राय फैनाय उनावबो आं दिनै जेनेबा आं साहा बागानखौ खालायना लाबाय आरो मोनसे आं रबार बागानबो दङ आङो बै साहा बागाननिफ्रायनो आङो टि गार्डेननिफ्रायनो बै ढेकियाजुलियाव फ्राय 150 बिगासो दङ दिनै आंहा प्रडाक्सनबो जाबाय दा आङो माने आं सोलिनो हानायखौ आङो खालायना लाखादो दा बेबायदि खोन्थाया दा आं दा पलिटिक्सआव आगान होदो आरो पलिटिक्सआव आगान होनायनि जाहोनानो बेनो जाबाय आं एसे समाज सिबियारि हिसाबै माबा दंखायोमोन बेनिखायनो जोंनि हाइकमान्डआबो डेफिनेटलि माबा मोनसे नोजोराव दङमोन आरो संगठनफोरजोंबो आं एसे लोब्बा दंमोन जे बिखेखय जोंहा फरायसा आफादफोरजों आरो आं गाहाम मोनोमोन बिथांमोनखौ आरो आं सानो बिथांमोनानो मोनसे जोंनि समाजाव सासे मेलेमजिबि होनना बिथांमोनखौनो बुंनांगोन नङा होमबा आरो शिक्षित समाज बिथांमोननिफ्रायनो जादो बेनिखायनो आंहा मोनसे बिथांमोननि सायाव फोथायनाय दङ आरो नोंथाङा खालिंदुवार बियाबनिफ्राय बिजाथि गसंदों दा खालिंदुवार बियाबनि जेंनाफोर होनबा नोंथाङा माखौ बुंनो नागिरो जेंनाफोर होनबा मेनलि दिनै जोंहा जोंनि समाजाव बा ओनसोल जौगाहोनायनि बेलायाव जाबायदि जोङो दिनै बिटिसि गोरोबथा जानाया दिनै 17 बोसोर जाना थांबाय नङा होमबा
जोङो आं बिटिसि गोरोबथाखौबो आं मोनदो माने आं बुंबाय थायोबाबो आं सम सम फैयो आं इयाव बिटिसि गोरोबथा जानायावबो आं जोबोद गोजोननाय मोनदोंमोन जे मोनसे जोंनि गेजेराव बिएलटिआ मोनसे गोरोबथा खालायबाय आरो बिथांमोना खामानि मावगोन आरो जोंनि ओनसोला जौगागोन आरो आं बेबायदिनो फ्राय 10 बोसोरसो बिथांमोनखौनो एसे सापर्ट होबोदोंमोन आरो जे आरो आं डाइरेक्टलि नङाबाबो आंथ' आरो बेबायदि खुनु माने बिबान आंहा गैयामोन खिन्थु आं मोनसे एक्टिभ माने बिथांमोनखौ सापर्ट होनानै माने देरहानायाव आंहा मोनसे आरो आंल' नङा जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजायानो मोनसे फोथायनानै बिपिएफ हान्जाखौ देरहाहोदोंमोन दा बे बेलायाव ओमफ्राय जेथिया फार्स्ट सेकेन्ड थार्ड टाइमाव ओमफ्राय आं एसे माबा मोनबाय जे दिनै बिथांमोना जि थांखि लानानै जाबायदि रायजोआ बिथांमोनखौ बिबान होबाय हादो बा सुक्ति खालायदोंमोन दिनै सुक्तियाथ' दफा दफा बिथांमोना इमप्लिमेन्ट खालायनो हायाखै दा जोंनि गेजेराव एसे मोनसे अपोजिशन फैनाया गाहाम ना आंबो सानोमोन बेबायदिनो जा पिसिडिआरआ फैदोंमोन आङो पिसिडिआरनि बे बेलायावबो माने बै 3 थाखोआव जिथा इलेक्सन जायो आङो माने जों पिसिडिआरनि जानानै आं नाजादोंमोन नाथाय दिनै जोंना 7ताल'सो मोननो हादों नामा दिनै जों सालिंदु आरो समस्तियाव जोङो देरहानो हायाखै आरो उनाव आङो मोनसे नायबाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा माने जाबायदि गोरोबथाखौ खालायदोंमोन दिनै बिथांखौ आं बुंनांगोन बिथाङा बिएलटि बिथांमोनखौनो दिनै माने संस्थापन होनो हायाखै गासैखौबो आरो जायखौ होदो बेखौ आं बुंनो लुगैयाखै बिथांमोना दिनै जौगादो बा मोनसे देरहासार जादो हा बुंनो गोनां जेबो गैया खिन्थु बे किसुमान आं नुबाय आरो दा बेनिखायनो अपोजिशना बेयाव थानाया एकदम प्रयजन माने बिथांमोननि अपोजिशन नङाबा जाबायदि राजा बायदि बिथांमोना सासन खालामबाय हादो बे बारगाय जाबावगोन दा बेनिखायनो दिनै आंखौ बिबान होदो आङो गसंदो दिनै माने इउपिपिएलनि जानानै आरो दिनै आङो मोनसे नुदो जोंनि सालिगनु आरो समस्तिल' नङा सारा माने बे बिटिसिआवनो मोनसे सोलायनायनि धोखौ आं नुनो मोनदो दा बे बेलायाव आंनि मोनसे फोथायनाय इउपिपिएलआ खिन्थु बे खेबाव सरकारा फैखागोन आरो आंहाबो मोनसे कनफिडेन्ट दिनै आं सासे बिजाथि जाहैबाय बेयाव बिदा जानायाव दिनै रायजोफोरा आंदो माबायदि जेनेबा माबायाव दङ कन्टेक्टआव दङ आरो बिथांमोना आंखौ मारै रेसपन्स होदो जोंनि हारियाल' नङा दिनै गुबुन हारिफोराबो माने सोलायनायखौ लुगैदो आंनि कुइसन बे जादों मा खालिंदुवार बियाबाव माया बांसिनै जेंना हिसाबै गसंख्रांनानै दङ माने खालिंदुवारनि जेंना होनना बुंब्ला नोंथाङा माखौ बुंनो नागिरदों खालिंदुवारनि जेंना होनोबा नाय जोंहा जाबायदि दिनै बिपिएफ राजनितिक हान्जाया जाबायदि बिथांमोना बिबानाव थानानै जाबायदि मावनांगौ देलाय गोरिब गुन्द्रानि जेंना ओनसोल जौगाहोनायनि जेंना आरो जोंहा नै टंलायाव मेनलि दैनि मोनसे जेंना सिगां बिटिसि गोरोबथा जायैयाव बै दैनि मोनसे जाहा वाटार साप्लाइया दङमोन खिन्थु बै जाहा हाग्रामा महिलारि बिथाङा बै सासनाव फैनाय बेफोरो गासिबो पेरालाइज जाजोबदों आं सानदोंमोन बिथांमोना बेफोरखौ मडिफाइड खालायगोन मोजां थाखो लामनानै मोजां दैनि बेबस्था खालायना होगोन होननानै सानदोंमोन दा बेबायदि माबाखौनो बिथांमोना माने खालायनो हायाखै बेनिफ्राय आं सानदों दिनै बिथांमोना मावनायनि खुनु मेन्टेलिटियानो गैया नामा मानो होनबा बिथांमोना जुदि मेन्टेलिटिया दङमोनबा बिथांमोना मावखागौमोन आरो दिनै रायजोनि थाखाय बा ओनसोलनि थाखाय बेखौ मावोमोन नाथाय आं दिनै बुंनांगोन दिनै बिथांमोना बै मावनाय मेन्टेलिटियानो गैया आरो बिथांमोना स्किमफोरखौ आं नुनो मोनो बेयाव आं बुंनाय खोथा नङा दिनै बयबो बुंदो दिनै लामाफोराव खेबसे नङा खेबथाम गाहाम बिथांमोना स्किम हमनानै बे लामाखौनो मावगासिनो दङ होमबा दिनै लामायाथ' जायाखै नाथाय बै स्किमाव हमनाय रांफोरखौथ' बिथांमोना दिनै माने बख'नानै लादो दा होमबा बहाय थांदो बे राङा होमबा जौगानाया मानो जायाखै दि खालिंदुवार समस्तिया जाबायदि जौगानांगौमोन खिन्थु नोंथां बे जौगायाखै एभिडेन्स नांगौबाथ' नै आरटिआइ खालायनो थांगासिनो दं जोङो आरो दंखायो जों आरटिआइ खालायनो थांगासिनो दङ दा नों खालायनो थांगासिनो आरो दङ किसुमान तथ्य दङ आरटिआइ खालायनाय नाथाय जों केस खालायनो थांगासिनो टाउन कमिटियावबो बहुत जेंना दङ मैयाबो आङो नायदो आरो जिबायदि जानांगौ जायाखै दा टाउन कमिटिखौबो आं आरटिआइ खालायनो थांगासिनो दङ आङो बेखौ दिनै बिथां माने जाहा गभर्नर मोनसे बिथाङा बिबान लाबाय आरो बिथांखौबो आं खावलायगोन जाहाथे बिखौ
जाहाथे बिथाङा नायनानै मोनसे तदन्त होथो आरो जुदि मानो बिथांमोना बिखौ माने जाबायदि मावनांगोन मानो मावदिया बेथ' भारत सरकारा हरनाय रां बा आसाम सरकारा हरनाय रां ओनसोल जौगाहोनायनि रां जोंनि फसंथानफोरखौ जौगाहोनायनि रां दा स्कुल कलेज माने बे ओनसोलाव भेन्सार जाना दङ बिथांमोना हायोमोनबा बेफोरखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनो हागौमोन आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों नोंथाङाथ' क'क्राझारनि नङा होमबा रिसेन्टलि क'क्राझार फाइन आर्ट मिउजिक कलेज दाख्लै बे गोरोबथाव सरजाबना होनो गोनां जादों बिनि उनावसो बियो रिकगनाइज खालायदो हाग्रामा महिलारि बिथाङा जितिया कंग्रेसनि दिनाव किं मेकार माने बेबायदि बिथाङा जुदि बुङोबा आङो बै सरकारनि माबाखौ सापर्ट खालामबानो बे सरकारा बायो बे समावनो बिथाङा मानो रिकगनाइज खालामना लादिया दिनै इनो नै एजिपि बिथाङा एलायन्सआव दङमोन होमबा बिथाङा आरो दिनैनि दिनावथ' साथाम केबिनेट मन्त्रि दङ गतिके बिथांमोननि मेन्टेलिटिया बियो मानो नोजोर होदिया आरो आं मोनसे खोथा बुंनो नागिरबावो जेरै जोंहा सेपारेट डाइरेक्टर बे आसामावनो थानाय खोथा आरो दिनै बिथांमोना 17 बोसोर सामलायबाय आरो एलायन्सआवनो थाखाबाय स्टेट गभर्नमेन्ट आरो बिथांमोना दिनै एमपि माने सासे एमपिबो दङ दिल्लीयाव नाथाय बे सेपारेट डाइरेक्टरखौबो मानो खालायनो हादिया साननाय खोथा फैयो दा बिथाङा एसे बै समाव जुदि कंग्रेसनि दिनाव किं मेकार थानायाव खेबसे बुंबानो बिसोरो माने लोरै होनो गोनां जागोन होमबा बेखौनो बुंनांगोन बिथांमोननि खुनु मेन्टेलिटि गैया खामानि मावनायनि थाखाय आरो बिथांमोना सानदो जों जेरै हायो माने राजा बायदि सामलायनि गोरिब गुन्द्रा रायजो बिथांमोना बुजि मोना इलेक्सन फैबाथाय जोङो एसे सारना होनि होमबानो जोंनो भट होगोन बेबायदि मेन्टेलिटियाव दिनैबो बिथांमोना बेखौ सानदो नाथाय दिनैनि रायजो राजाया बहुद बुजिनाय आरो बिथांमोना मिथिखादो आरो बे सहज जानाय नङा आरो कालिंगवारावबो आं मोनदांदो सासे बिजाथि हिसाबै बिथांमोनखौ बेबायदि मुगैदो बर' हारियाथ' मुगैदोनो आरो जोंहा बर' हारियाथ' नै गोरोबथाखौ जोबोद मोजां मोनदो आरो बिया जोंनि उन जोंनि जेनेरेसनफोरनि थाखाय मोनसे फिउचार दं बिटिआरआ दिनै जोंनि थाखाय नङा बे बिटिआरआ जोंनि नेक्स्ट जेनेरेसननि थाखाय 10 बोसोरसो नांगोन बेखौ दिनै इमप्लिमेन्ट जायोबा खिन्थु सेटआप खालायनायाव होमबा दा बेबायदि मोनसे गोरोबथाखो हाग्रामा महिलारिया बे गोरोबथाव जेबो गैया होमबा गोरोबथाव जेबो गैया आरो बिथाङा सासे बे दाख्लै दिल्लीयाव उइटनेस हिसाबै सागान होबाय होमबा बि खालि मानो बुंदिया बे आङो बे माने उइटनेस हिसाबै थाया होननानै बेयाव बुंबानो जाबायमोन ना आरो बिथाङा सागोन दिनै बिथाङा बै सागोन होननायनि उनावबो बे गोरोबथाव जेबो होमबा बिथाङा दिनै बैखौ बुंनानै आखौ राजनितिखौ माने खालायनानै आखौ बिबानखौ लानो लुगैफिनदो दा बेबायदि खोन्थाया फैयो मेन्टेलि थायोबा मावगौमोन बिथांमोना बेनिखायनो आं बुंनांगोन आं उदैनिफ्रायनो स्ट्रागल खालामना फैनाय सासे आं निजेनि जायगाखौ आं अनो आंनि हारिनि थाखाय आं मोजां मोनो बम्बाइनिफ्राय आङो निजेनि हारिनि आंनि हिन्जावखौ आं लादो दिनै हा सेन्टिमेन्ट दङ बेनिखायसो आं गिदिर दा आङो सानो दिनै बम्बाइआ जाबायदि दिनै बम्बाइआव आङो बेयाव आंनि प्रफेसन गासैखौबो आं स्टार्ट खालायबाय आं मानो सेटेल खालायनो हादिया बेयाव दिनै जोंहा निजेनि जायगानि अननाय दङ दिनै जों बम्बाइ बायदि जों बै निजेनि जायगाखौ जोंनो खालायनांगोन दिल्ली बायदि जोंनो खालायनांगोन जों बेयावनो थैनांगोन जाहा बै सेन्टिमेन्टआ थानांगोन होमबा सोर खालायगोन बेबायदि खोन्था फैयो दा बेनिखायनो आङो बारा बिथांमोनखौ सोंखारिनो लुगैया खिन्थु आङो दुखु मोनदों आरो बिथांमोननि सेन्टिमेन्ट बिबानाव थानानै मानो खालायनो हादिया बेबायदि खोन्था नोंथाङा नोंथांनि बियाबाव हाग्रामा महिला दैदेननाय माने बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोर जेबो मावाखै होननानै अजद लाबोनानै राजखान्थिनि दिला आगान होदों बे बाथ्राया रोखा ओंखारदों नाथाय नोंथाङा गोबांथार पलिटिकेल पार्टि जोंनि हालामाव दङ नोंथाङा इपिपिएलखौसो फसंथान खालामबाय इपिपिएलआ बावैसो जालांनाय बिटिआर सुक्तिखौ दहाय होनानै पलिटिक्सआव मैखोमै आगान होदों दा समाव बेखौ नोंथाङा नोजोर होनानै इपिपिएलआव बाहागो लादों बेजों बुंनो हायो नोंथाङा बेखौनो सिमान जाखादों नाथाय इपिपिएलनि स्ट्रेटेजि एबा पलिटिकेल जेनाखि मेचिउर्डनेस जों बेखौहाय जों गोरलैथार होनना बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला इपिपिएलखौ दानाय जादोंमोन 2016 मायथाइयावसो बिपिएफआ दाजादोंमोन 2005 मायथाइयाव मेचुरिटि दङ बिपिएफनिफ्राय
स्टेट गभर्नमेन्टआव शेयार जाबोनाया 2010 मायथाइनिफ्राय बि माने आसामनि किं नोंथाङा दहाय बुंखादों किं जानानै दङ आथिखालावबो बिपिएफआ आसाम सरकारनि अंशदारि दल दङ आरो बिटिसिखौ 17 बोसोर बेंबोगासिनो दं नाथाय आनफर्चुनेटलि थांनाय 27 एप्रिल खालि बिपिएफ दैदेननाय हाग्रामालाय दैदेननाय बिटिसि सरकारखौ नेक्स्ट माने फोलावालासिनो गभर्नरा गावनि आखायाव लांदों बिटिसिनि बिसायख'थिखौ थि समाव खुंनो हायैनि अजद लानानै बे जाहैबाय आथिखालनि थासारि नोंथाङा बुंदों जे बिपिएफ सरकारा जेबो मावाखै नाथाय नोंथाङा बड'लेण्ड हालामाव गिदिंब्ला नुनो मोनगोन बिटिसिनि मावफुंनायनि माखासे माने खामानि दामानि गोबांथार लामा मावदों गोबांथार स्किम इमप्लिमेन्टेसन जादों बेखौ जों मानिनांगोन आरो इपिपिएलनि दैदेनगिरिमोनाबो बे बाथ्राखौनो बुंनो नागिरो नाथाय गोबांथार कारापसन जादों बे बाथ्राखौ बुंनो नागिरो बे जाबाय अपोजिसननि धोरोम अपोजिसना बेखौ बुंखानांगोन आं दा नोंथांनाव सोंनो नागिरदों जे नोंथाङा गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिखौ बिथा लायालासिनो इपिपिएलजों मानो जइन जाखो आच्छा थिगानो दङ दा खोथाया जाहैबाय जोंहा नंगौ जोंहा मोनसे नेशनेल पार्टी दङ जेरै कंग्रेस दङ बिजेपि दङ जोंहा मोनसे सेन्टिमेन्ट दङ जेरै बिपिएफ राजनितिक हान्जाया जोंहा मोनसे बिटिसिनि मोनसे राजनितिक हान्जा जोङो अपोजिसन हिसाबै बेबायदिखौनो जेरै जोंहा इउपिपिएलआबो जोनोम होनाय जादों आं नोंथांखौ दहायनो बुंदो जोंहा मोनसे अपोजिसन नांगौ जादों मानो होनबा बिथांमोना बारगा जादों आरो अपोजिसन थायोबासो बे गिनाया फैयो ना नोंथाङा कंग्रेसआव हाबनानैबो अपोजिसन थानो हायोमोन एआइइउडिएफ दङ बेयाव हाबनानै नोंथाङा अपोजिसन थानो हायोमोन ना बिथांमोन गण सुरक्षा पार्टी दङ नबसरन दैदेननाय बेयाव हाबनानै थानाय माने अपोजिसनाव थानो हायोमोन दा आंहा बेनो दिनै जोंनि इउपिपिएलखौ जोंनि मानसिनि दैदेननायाव बेखौ जोनोम होनाय जादों जेरै बिपिएफ राजनितिक हान्जाखौबो जोंनि मानसियानो दैदेनना जोनोम होदो दा जोंनि मानसिजों थानांगोन जोङो आरो जोंनि मानसिजों थानानै बे राजनितिक हान्जाखौ खालायबा जोंनि बे ओनसोलनि जौगाहोनाया मोजां जायो बे हिसाबैनो आं बे इउपिपिएल राजनितिक हान्जाखौ आं सायख'ना लादो आरो बिखौ दिनै जोंहा जेरै जोंहा गिबियाव इउजि ब्रह्म बिथाङा दङमोन आफादगिरि हिसाबै दिनै प्रमद बर' बिथाङा बै जोंहा जिथु बिटिआर माने गोरोबथा जाना थांबाय गोरोबथा जानाय थांनायनि उनाव दिनै राजनितिक भाबै बिथाङा जोंनि इउपिपिएलआवबो फैबाय आं ओंखायनो दिनै गबिन्द बसुमतारी बायदिया दिनै इउपिपिएलआव फैबाय आरो बिथांमोना मोनसे जातिनि थाखाय संग्राम खालायबोनाय मोनसे हास्थि बिथांमोना दिनै बर' फरायसा आफाद जानानै प्रमद बर' बिथाङा दिनै माने गोबां सम मोनसे माने आन्दलन खालायबोदो आरो बेबायदिनो जोंहा गबिन्द बसुमतारी बिथांमोनाबो माने बर' हारिनि थाखाय गांनाय उनायखौ नागिरनानै दिनै हाथियार लानानै संग्राम खालायबोदो दिनै बिनि उनाव दिनै बै गोरोबथाया जाना जों मोननो हाबाय आरो दा मोननाय बेलायाव इन्टारेक्सन दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एनडिपि ज' लोगो नांनानै बिटिआर सुक्ति खालामदों बे नंगौ नाथाय जोंनि बर'फोरनि लुबैनाया मामोन बड'लेण्ड सोमावसारनाय जादोंमोन बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों इउपिपिएलनि दानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा होस्रिख्राव बुंदोंमोन जे जों माब्लाबाबो बिसायख'थियाव बाहागो लाया बिसेसकरि गावनि खोथा बुंदोंमोन बाहागो लानाय नङा जेब्लासिमनाखि आलादा बर' रायजोआ जाया दिनैनि दिनाव बिटिआर सुक्ति खालामदों बिटिआरआथ' बड'लेण्ड नङा बिटिसिनि बिटिएडि मुंखौ बिटिआर खालामनायल' जादों बड'लेण्ड नङा बड'लेण्ड रायजो नङा दा बे बाथ्राखौ दिनैनि समाव रायजो राजाफोरबो मिथिदों आरो खुद्रिनाय फोरमायदों दा बै हिसाबैहाय इउपिपिएलखौ सरकार दानायनि जेरै खोथा नोंथाङा बुंनो नागिरदों बा इउपिपिएलआव बुंनो नागिरदों बेयो माब्लाबा जानो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला रायजो राजाया गोसोआव गोजोननाय गैया आच्छा जाबाय नोंथाङा सोंबाय आं बिनि फिननायखौ होनि दिनै जोङो बिटिआर गोरोबथा जाबाय जेनेबा जोंहा माने बर' फरायसा आफाद बा एनडिबि बिथांमोना मोनसे डिमान्ड दङमोन नङा होमबा डिमान्ड दङमोन दा मोनसे नायबाय जे थासारिया मा थासारियाव थांगासिनो जोंनो माने जोंनि समस्याफोरा दा बे बेलायाव बिथांमोना भारत सरकारजों सावरायनानै
बिथांमोनाबो बुंबाय दिनै जों बि स्टेन्डार्डनिनो मोनसे नोंथांमोननो होनि माने जों सुक्ति खालायनि जेराव स्टेटआ जाबायदि थानांगौ दा जों मिथिखानायसो दिनै सुक्तियावनो मोननो हादों गंब्रै सेन्ट्रेल इउनिभारसिटि एम्स मोननो हादों मेडिकेल कलेज मोननो हादों इनिफ्राय बेबायदिनो केन्सार हस्पिटाल मोननो हादों जोबा माने NIT मोननो हादों नोंथाङा नाय बे नर्थ इस्टआव माने नर्थ इस्ट होनना बुंबा 7टा स्टेटखौ बुजायो नङा होमबा दा नोंथाङा नाय दिनै NCR होनना बुंबा नेशनेल केपिटेल रिजन बेनो जाहैबाय दिल्ली दिनै आं मिथिया बै गोरोबथाखौ सोरदो खालायनायमोन भारत सरकारा बेखौ आं मिथिया दि NCR हिसाबै दिनैबो दङ दिनै थानानै दि भारतनि केपिटेल होनबा माखौ बुजियो दिनै दिल्लीखौ बुजियो दिनै बहाय दोङो बियो बै NCR आव दङ होमबा दिनै NCR जानानैनो दिनै बिथांमोना जाबायदि जौगादों दिनै भारतनि केपिटेलानो दिल्लीबा होमबा जों बै गोरोबथाया नोंथाङा नाय होमबा नर्थ इस्टआव मा स्टेटआव बेबायदि प्रभिजना दङ दिनै बेबायदि गोरोबथा मोननायाव जों जोबोद गोजोननायनि खोथा आरो गासैबो रायजो राजायानो दिनै जोंनि बर' माहारिनियाथ' गोजोननाय दंखायोनो ओमफ्राय गुबुन हारिफोराबो दा बेनिखायनो दिनै UPPLखौ देरहानो नागिरदों नोंथां आं एकदम दिनै प्रेक्टिकेलि नोंथांखौ बुंदो आरो इलेक्शननि उनाव नोंथाङा नाय मा रिजाल्ट जानो थांगासिनो दङ दिनै हाग्रामा महिलारिया दाख्लैयो बारगाय खालायदो आं बिथांखौबो सोंखारिनो लुगैयाखै खिन्थु बिथांखौबो आं खावलायगोन दिनै बिथाङा नंखायो जे BTC गोरोबथाव जेबो गैया होनना बुंनाया बे बिथाङा मिथिखायो आरो मिथिनाबो बिथाङा राजपाटखौ लुगैफिनदो आरो BTC गोरोबथायाव जेबो गैया होनबासो रायजोआ बिथांखौ माने फेभाराव खिन्थु बे फेभारा बिथांनो जाया नोंथां आरो इन्टेलेक्चुअला जोंखौ हले गनायखादो बर'नि इन्टेलेक्चुअलाथ' दिनै जोंदो दंखायो बेनिफ्राय गुबुननि इन्टेलेक्चुअलाबो जोंदो दंखायो नोंथां दा बेबायदि खोन्था बेनिखायनो बे खेबाव बिथांखौ माने मासि होआ आरो बिनो बिबानखौ बिथाङा मोना देग्लाय आरो बै बिबानखौ प्रमद बर'आ मोनथारगोन आरो बै होल क्रेडिट्स गो टु बै माने एकर्डआव प्रमद बर' नोंथाङा देरहानाया रोखा पक्का नोंथां जेनेब्ला जेननाय खोन्थानो गैयालै नोंथां रायजोआनो आंदो दोङो रायजोफोरानो दोङो नोंथांनि बियाबाव सासे गोहोगोरा EMआ कन्टेस्ट खालामदों बनजार दैमारिया 2022 मायथाइनिफ्राय दासिम बेवहाय गावनि राजखान्थियारि केपासिटिखौ फसंथानानै दोनबाय थानो हादों आरो बे EM जाबाय थानानै दङ बिथांनि जोबोद हल दं नोंथांनि हालामाव बेजों लोगोसेनो नोंथांनि हालामा जायनाखि कनस्टिटिउन्सियाव गोलैयो एसेम्बलि कनस्टिटिउन्सियाव बेनिबो MLA BPFनि जाना दं गोहोगोरा MLA बिथांमोननि फारसे रायजो राजाया खर' गंग्लायनाय दंबाय थायो नोंथाङा बोरै देरहानाय दा थिगानो दङ बे नोंथांनि अजद आंहा बुंनो गोनां जेबो गैया दा आंनिखौसो आं बुंनांगोन दिनै आं दिनै बिजाथि आं दिनै नंगौ बे कड अफ कन्डाक्टनि थाखाय आङो बै केम्पिंनि खाबुखौ मोननो हायाखै अब्लाबो जोंनि कर्मि बा फन्डनो आं कन्टेक्ट खालायगासिनो दं नोंथांखौ आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों दिनै BPF राजनितिक हान्जानि माने बाय सापर्टार नोंथांखौ आं बुंनो नागिरदों गामि मोनसेयाव जुदि 100 फेमिलि दंबा न'3 न'4ल'सो बेबायदि नोंथां आरो दिनै गुबुन मानसिनि बे सापर्टआबो दिनै टाउनाव आहा खमसे खम 7000 भट दोङो बिथांमोना दिनै आं बेयावबो 1 थाखो मोनगोन आहा जाहा गुबुन मोनसे VCDC दङ बेखौनो बुंबाय रुपाखात VCDC ना 12000 भट दोङो नंगौ BPFनि बियो एकदम माने भट बेंकमोन दिनै बिथांमोना इमान माने गाज्रि मोनना दोङो जोंनि बिथां बनजार दैमारि बिथांखौ मानो बे बिथाङा खोन्थाल'सो बुङो जे आं बिखौ होगोन आंनो बै आं नोंथांमोननो साकरि होगोन बे खेबावबो आं दै बिजादिखायसो आं मिथिनो मोनदो आंनियाव बेफोर अजदा फैजोबदो बिथाङा 3 लाख करि बहुत मानसिनिफ्राय लाना दोनना दङ आरो बिथाङा आं खामानि होगोन होननानै मानसिनिफ्रायबो लाना दङ बिसोरनि चेयारमेनफोरानो आंजों कन्टेक्ट खालामबाय थादो दिनै जोङो माने थावरिनो हाया जादो बिथांनि थाखाय होमबा बिथाङा मारै देरहानोब्रा एकदम जानोनो हाया बियो कन्टेस्ट खालामनाय बिजाथिया बेफोर अजदखौ लाबोखागोन नोंथाङाबो जेरै लाबोदों बेथ' आं सैथो खोन्थाखौ बुंखानांगोन सैथो खोन्थाखौ आं बुंखागोन नोंथांनि कन्टेस्टआ सोजागोन
कन्टेस्ट हिसाबै दा माने आंखौ बियो कन्टेस्ट खालायनो हानाय हिसाबै आं रावखौबो नुवाखै आं दिनै कन्टेस्ट होनना बुङोबा आंहाथ' बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालायनाया आंनि गिबि थांखि आरो इनि उनाव जा गोरिब गुन्द्राखौ जोङो जोंनि ओनसोलनिफ्राय उद्धार खालायनांगोन आरो स्पेसियेलि नोंथां जोंहा मोनसे दङ ना आनएमप्लय इयुथ होननाय जाय बै फसंथानफोरखौ जोङो फसंनानै माने एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालायनायनि उनाव जों बिसोरखौ दिनै माने जोङो माने प्लेसमेन्ट होनांगोन दिनै नोंथाङा बेसेबां भट मोनगोन आङो बिखौथ' नोंथां अब्लाबो आङो से थाखोआव थागोन नोंथां से थाखोआव थागोन बेनिखायनो आङो दिनै नै थाखोआव सोरखौ बुंनो आंथ' हानाय नङा बिखौ आं नै थाखोआव आं दिनै आंहा मोनसे केलकुलेसन गैया आरो बिथांमोननि फिल्डआ नोंथाङा 3 थाखोआव थागोन होनना बुंनाय जादों नङा 3 नङाब्रा से थाखोआव थागोन आं से थाखोआव गणसुरसा पार्टिनि फैगोन फैया नोंथां नोंथाङा 3 थाखोआव थांगोन थाङा नोंथाङा सहजआव थिखांदों आं से थाखोआव थागोन आं नै थाखोआव सोर थागोन आंहाथ' बिखौ जाजमेन्ट गैया ओमफ्राय 3 थाखोआवसो आं बिखौबो बुंनो लुगैया खिन्थु आं से थाखोआव थानाया एकदम रोखा नोंथां नोंथाङा इएम जानानै फैगोन मोनोबाथ' मोजां आंहा खामानि मावनायाव जोबोद मोजां जागोन आङो होमबा दिनै बिटिआरनिबो मोनसे इएम जानाय माने आं सासे बिटिआरनि सासे नङा होमबा दाबिदार जागोन नोंथाङा आं दाबिदारथ' जोंनि रायजोफोरा जुदि आंनो दाबि खालायनानै होयोबा आंथ' बे बिथांमोननि खोन्था आंथ' मारै बुंनो बिखौ हाइकमान्डआ आंखौ जा बिबान होयो आं लागोन नोंथाङा मा बिफानखौ लुबैयो मा डिपार्टमेन्टखौ लुबैयो नोंथाङा दा बेबायदिथ' आं रिप्लाइ होनाया एसे गाज्रि जागोन अब्लाबो दिनै आङो जुदि जेरै जाहा हेल्थ डिपार्टमेन्टफोरखौ होयोबा आं मोजां मोनो मानो होनबा आंनि बिसिखौनो आङो बै माने मा होनना बुङो बेखौ आं दिनै हिन्जावखौनो माने ट्रिटमेन्टआव आं माने माबा होनानै लानो बेनिखायनो आं सानो मोनसे सिमां दङ मोनसे आं माने हायोबा हेल्थ एन्ड फेमिलि बेखौ आरो बेफोरखौ मोनोबा आंनि थाखाय मोजां जागोन आरो इमप्लिमेन्ट खालायनो नोंथां बेबायदि आरो खोन्थाय जोबोरैनो गोजोननाय नोंथांनो नोंथाङा जोबोद गोसो गोरा सुबुं नोंथाङा सासे जाफुंसार फालांगिरि नोंथांनो जों गोजोननाय होदों जों मिथिनो मोनबाय बिथाङा सासे जोबोद खुला खुलि लाखोमानाय सिखोमानाय गैया मिनि खुसि बिथाङा रायलायो आरो बिथाङा कलिंदर बियाबनिफ्राय कन्टेस्ट खालामदों इपिपिएलनि बिजाथि महरै बिथाङा देरहाबोनायनि गेजेरजों बिथाङा बे हालामनि जौगाखांनाय लाबोथों बड'लेण्डनि जौगाखांनाय लाबोथों आरो बिथाङा लुबैदों जे एमसिएल देरहानायनि उनावहाय इपिपिएल सरकार जागोन इपिपिएल सरकार जायोब्ला बिथाङा इएम मोनबाय बायोब्ला सावस्रि बिफानखौ मोननाय जाथों एबा फेमिलि वेलफेयार माने हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार बे बिफानखौ मोनथों बिथाङा मिजिं खालामदों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गावनि बिसिखौ खुथार नाजासेयावबो मोजां खालामनो हायाखै रुंसारि जालांदोंमोन बिथांनि हास्थायनाया जाफुंथों जों बेखौ मिजिं खालामगोन आरो लोगो लोगोनो जों दिनै बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय